नैबे ब्रह्म धोरोम आफादनि जथुम्मायाव थुलुंगागिरि महरै आलासि हांख्राय जादों। बे बिथिङाव मा फोरमायो? माइन'रिटि सेन्टाराव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोमनि बेयाव रुफाथि मायथाइ फोरबो। बे धोरोमनि गेजेरजों जोङो गावखौनो आध्यात्मिक गियान मोननानै सोलोंनानै गोहो गोरा खालामनो हायो। मोनसे बिराद गेदेरथार प्लेटफर्म बियो आरो खुंगिरि बिथांमोनहा जोबोद खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ खुंदों। बिथांमोननिसिम साबायखर बावदों। दिनै आरोबाव आं गोजोनसिन मोनबावदों बे हाबाफारियाव लोब लोब फरायसाफोर बाहागो लाफैदों गुबुन गुबुन स्कुलनि। आङो बेखौनो बुंगोन, आङो फिल खालामदों जे फरायसाफ्रा सोलोंथाइनि गोनांथिखौ माने बुजिनो हमदों, गावनि जिउनि गोनांथिखौ बुजिनो हमदों, थुलुंगानि नांगौ साफ्रोमनोबो बुजिनो हमदों। नंगौ, जोंनि गेजेराव जेंनायाबो जायो, मोजां गाज्रि थाखायो। नाथाय आङो दिनै मोनसे फिल खालामनाया बेनो जाहैबाय जे जोंनि गोबां फरायसाफ्रा दिनै साक्सेस जानाय फरायसाफोरखौ नुनानै थुलुंगाखांदों। माखासे फरायसाफ्रा जोंनि बर'फ्रा जर'खायै बर' मिडियामनि गेजेरजोंनो फरायनानै डक्टर जानाय, APSC एग्जाम पास जानानै अफिसार जानाय नुनो मोनदों। बे जोबोरै मोनसे मोजां साइन बियो आरो बेखौनो जोंनो नांगौ। बेनो जोंनि मोनसे रिजाल्ट। जोंनो प्रग्राम खालामो, मटिभेसन होयो, बिनि रिजाल्टखौ जों मोनगासिनो दङ। दा फरायसाफोरखौ आङो बुंगोन, जोंनि थांनानै थानायनि बिबाना जोंनि आखायावनो। बेखौ जों रावनोबो हगारनो हानाय नङा, रावबो जोंखौ लामा दिन्थिनाय नङा। खैफोदाव जों गोग्लैयोबा जोंनो गावखौ रैखाथि होनांगौ आरो गावखौ रैखाथि होनोब्ला जोंनि गोसोनि बोलो बेखौ जोङो गोहो गोरा खालामनांगोन। आङो फरायसाफोरखौ बुंगोन, जोंनि सुथुरा मानसिया जोंनि सुथुर जानो हाया। जोंनि सुथुरा जोंनि बानाय, जोंनि गिनाय, जोंनि मेंनाय, जोंनि गोसो बायनाय, बेफोरनो जोंनि सुथुर। बे सुथुरखौ जों फोजोबनांगोन। आङो बुंबावगोन जे फरायसाफोरखौ सोरबा रंजाफानाङा। मानो होनब्ला सोरनिबा रंजानाया फेग्रा मुवा जानानै रंजानायसो, बेयाव जेबो ओंथि गैया। जोङो साक्सेस जायोब्ला जोङो सानफ्रोमबो जों रंजानो हागोन आरो जोंनि सेलेब्रेसना न'आवनो जों बिमा बिफाजोंबो जों खालामनो हायो, गोरोंफोरजोंबो जों खालामनो हायो, लेखा फरायनानै जों सेलेब्रेट खालामनो हायो, बेनिफ्राय इसोर सिबिनानै जोङो सेलेब्रेट खालामनो हायो। नाथाय जोङो लेखा गोरों जागोन। लेखा रोङाब्ला रावबो मानसियानो अफिसार जानो हाया, डक्टर जानो हाया, बे सैथो बाथ्रा। लेखा फरायनांगोन आरो जोङो लामा आन्दायनाङा। सोरबा मिनिनायाव मिनिफानाङा, गाबनायाव गाबफानाङा। सोरनिबा गाबनायाव गोलेरनि मोदै नंखाय मोदैया थानो हागौ, नोंखौ लामा आन्दायहोनायबो जानो हागौ सोरनिबा गाबनाया। दा बेनिखायनो मा समाव गाबनांगौ, मा समाव मिनिनांगौ, बेखौ जोङो बयबो सांग्रां जानांगोन। सोरबा जोंखौ लेंहरोब्ला, आखाइ फायखन लेंहरोब्ला जोङो बेयाव थांनाङा। दानि थासारिया ओरैबायदि मोनसे थासारि, सोरबा गाज्रि हान्जाया मोजां मानसिखौ, मोजां लोगोफोरखौ, फरायसाफोरखौ आखाइ फायखन लेंहरगोन, फेग्रा मुवा जानो थाखाय लेंहरगोन, गाज्रि खामानि मावनो थाखाय लेंहरगोन। दा बेनिखायनो सोरबा आखाइ फायखनायावबो लेंहरनायावबो थांनाङा आरो सोरबा गाबनायावबो गाबफानाङा, मिनिनायावबो मिनिफानाङा। आङो गुसुङै बुंगोन जे जोंनि जिउनि रिमट कन्ट्रल बेखौ जोंनि आखायाव जों लानांगोन। देरहासारनि मोन्थोरा जोंनि गोसोआवनो दङ आरो जेब्लानो गोसो जोङो खामानि मावनो हायो, जेब्लानो गोसो जायो अब्लानो जों अख्रांसा बिरनो हानाय बायदि जोंनि जिउनि रिमट कन्ट्रलखौ जोंनि आखायाव जों लानांगोन, रावनोबो जों बेखौ हगारनांगोन। सोलोंथाइ लानाय समाव बिमा बिफानि सांग्रांथिया माबायदि जानानै बिमा बिफा आरो फरायसा लोगो बायदि सोमोन्दो थानांगौ। लोगो बायदि सोमोन्दो थायोब्ला फिसाहा मा जेंना जादों बेखौ मिथिनो हायो आरो बेनिफ्राय बिमा बिफाया मा लुबैदों बेखौबो बिसोरो फोरमायनो हायो। बिमा बिफाया एक्सपिरियेन्स गोनां मानसि, बारहुंखा गावखौ माबायदि रैखाथि होनांगौ, गावखौ माबायदि रैखाथि होनांगौ, गियाना
बिमा बिफानियाव दङ बेनिखायनो गियानखौ फिसाफोरनो होनांगौ आरो थाफाबाय थानांगौ स्कुलाव थांनाय बहाबा जुदि हस्टेलाव थायोब्ला बेखौबो खबर लाफा लाबाय थानांगौ मबाइल दङब्ला मबाइलाव मा मावदों बेखौ थाल लानांगौ दानि जुगाव मबाइल होआब्लाबो जाला मबाइलनि गोनांथि जाबाय मबाइलाव जोङो सानखान्थि सोलोंनो हायो बिगियानजों सोलोंनो हायो इंलिस ग्रामारजों सोलोंनो हायो सोरबा जुदि मबाइल मोनाखैबा मोनाखैसै बेनिफ्राय मोननांगौनि गोनांथि गैया सोरबा जुदि मबाइल होफ्लांदोंब्ला बा होदोंब्ला जानायाव खबर लानांगोन फरायनायाव खबर लानांगोन आरो बिनिफ्राय इसोर सिबिनायाव लाफानांगौ गाव गावबागाव धोरोमनि जे सान्थौ दङ जे नेमखान्थि दङ बेयाव गथ'फोरखौ बेखौ नांगौ